आंथ' सिनाया पलिटिकेलि जों माखासे बुस्थुफोरखौ मावनो थाङोब्ला बेनि थाखाय जों डिमान्ड खालामफिननांगोन मानो जोंनि पपुलेसननिफ्राय बिसिनि पपुलेसना बारा जागासिनो दं बुलिया नामा बिटिसि आसामनि बायहेरायाव नामा बिटिसिआव हानि मालिकआ बिटिसिआसो जय बर' हारिनि दासान्दि बिटिसिआव मा नुदों आरो मा खोनादों राजखान्थिजों गासिबो खामानिया जाजोबा राजखान्थियाव थानानै गासिबो खामानिखौ जों मावफुंनो हाजोबा राजखान्थिजों माखासे खामानिखौ मावनो थाङोब्ला माखासे हारियाव गोबां खहाफोर जानो हागौ एक नाम्बार बिदिन्थि आं बुंनोसै जुदि जों राजखान्थि खालामबाय थायोब्ला जोंनि गेजेराव माखासे मा होनना बुङो बेखौ बै बिथा गैयिफोर मानसिफ्रा जोंनि सिगाङाव जोंनि जायगायाव हाबसोना थाबाय थागोन जोंनि सिथ्लायाव माने एमब्राय बिसोर हाबबाय थागोन आरो बैफोर हाबनायखौ मिथिसेयावबो जेब्लानाखि जोंनि सरकारा इनिशिएटिभ लाया माबा मोनसे भट मोननांगौनि खाथिराव अब्ला इन फिउचार जोंनि फंबाय बिनानावफोर जायफोर एबा दिनैसिमबो जोनोम जायाखै बिथांमोननि फिउचारा खोमसि दङ आरो बिथांमोना सानसे मन'क्लाब जागोन आरो बैसोरनि आथिं सिङाव थागोन नोंथांमोननाय दिनै जोङो मिथिनो मोन्दों दिनै सरकारा एबा पलिटिसियानफ्रा दैदेनगिरिफ्रा जे दिनै मेगन थासेयावबो दिनै बिथांमोना पलिटिकेलनि खाथिरावनो मेगनखौ दिनै खाना खालामनानै एबा खाथेनानै लानांगौ बायदि जानानै फैदों दिनै जेब्ला जों ट्राइबेल सुबुंजों रायलायगोन अब्ला जों मोनथिगोन गोबां माखासे जाथायफोर दिनै बुंनो नागिरो जोंनि खाथिनि गोबां माखासे टाउन सहराव दिनै आननोन मानसिफोर दिनै गोबां थाफैदों होननानै सिनाया मानसिफोरखौ बिसोर थाफैदों जोंनि गेजेराव थानानै बेबसाय खालामनो लादों बिसोर सिगाङाव बबेयावमोन मानिमोन आरोथ' जोंनि गेजेरावथ' माने रोखा फोरमान दंजोबो ना जे सोर बेरै बाहा बबेनिफ्राय बाहा फैदों माब्रै जाफैदों जोंनि बिटिसिआव मा खालामनो नागिरदों दा पलिटिकेलि जों माखासे बुस्थुफोरखौ मावनो थाङोब्ला एबा जों भट मोननाय मोनैखौ लानानै जों सिन्था खालामोब्ला जोंनि बिटिसिआ मोनदोंब्लाबो जों फिन आरो जोङो सानसे समाव जोङो बेनि थाखाय जों डिमान्ड खालामफिननांगोन मानो जों माइनरिटि जानो थांगासिनो दङ जों दिनै मेजरिटिब्लाबो जों माइनरिटि जानो थांगासिनो दङ मानो जोंनि पपुलेसननिफ्राय बिसिनि पपुलेसना बारा जागासिनो दङ अब्ला जों बै पपुलेसनखौ खमायनायनि पलिसिखौ जों लाखायाखिसै जेखौ जों नुथारबाय देक हाबनानै थाफैथारबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थ' बिसोरखौबो जुदि जों आयेननि आवथाजों माने होखारनायनि पलिसि लाया बोरै जागोन दिनै हेमेन्त बिश्व शर्माया बुङो मुंसे दिनै हाग्रामा सारा बुङो मुंसे बोरै जागोन बै समाव जों नुबाय साहित्य सभानि नेहाथारि नीलकान्त सारा बुंदोंमोन जे बिटिसिआवबो माखासे जायफोरनो इलिगेलि थाफैदों इनक्रोचारफोर बिसोरखौ जों इभिक्सन खालामनांगोन बे आयदानि सायाव हाग्रामा सारा बुंबाय दाना नीलकान्तसो आंथ' सिनाया नै आं सिनायानो आंथ' आफादगिरिखौ सिनायो बे नामा सुरत नार्जारि बेखौ बुंबाय आरो खेबसेबो आं नुबाय हाग्रामा सारा रिकुवेस्ट खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व सारखौ मा खालामदों जे जोंनि बिटिसिआवबो फोसाबनाय खामानिखौ लानांगौ मा बिटिसि आसामाव गोलैया नामा बिटिसि आसामनि बायहेरायाव नामा बे खोथाखौ दिनै हाग्रामा सारा बुंदों नाथाय उनाव नुदों जे जों नुबाय कि CM हेमेन्त बिश्व शर्मा सारा बुंबाय बिटिसिआव जोंहा पावार गैया बिटिसिआव हानि मालिकआ बिटिसिआसो स' बिटिसिआनो सोरखौ दोननांगौ सोरखौ होस्रांनांगौ बिनि लामाखौ बिटिसिआनो लानांगौ होननानै हेमेन्त बिश्व शर्मा स्पष्ट बुंबाय आं मिसा खोथा बुङाखै नोंथांमोना नुगासिनो दं मिडियाफ्राव खालि हेमेन्त बिश्व शर्माया होनदों जुदि प्रसासन नांदेरगौ जायोबा पुलिस प्रसासन नांदेरगौ जायोब्ला जों बेखौ हरनो हायो बेखिनि मददखौल' खालामनो हायो होननानै दिनै हेमेन्त बिश्व शर्माया स्पष्ट खालामना होदों अब्ला बेनिफ्राय रायजो राजाफ्रा बुजिनांगौ मा दंबावो बुजिखाबाय अब्ला बुजिनांगोन आरो जों नुदों जेनेखि बिटिसिआव मोनसे पिपल पार्टि लिबारेसन ना माबा दं बे रन्जय ना मा होनना बुङो बिथाङा बुंगासिनो दङ इभेक्सननि बाथ्राखौ
नाथाय बिनि बुंनायखौ रावबो जों खोमायाव सोना लायाखै जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा रावबो खोमायाव सोना लायाखै आंबो दा मोनसे सन्देह जाबाय थायो रायजो जानांदोंमोन बिटिसिआव मा सोरबा UPPL फैबाबो सोरबा BPF फैबाबो सोरबा माबा फैबाबो सोरबा माबा पार्टि फैब्लाबो खालामनाय नङा नामा बिथांमोनखौ थानो लायहोमारगोन नामा बिराद होमबा जोंनि भबिसतआव जोंनि फंबायमोनहा जोंनि बिनानावमोनफ्रा जाय दिनैसिमबो जोनोम जायाखै अब्ला बिथांमोननि हाल सालफ्रा मा जागोन बिथांमोननि सेफटिआ बबेयाव जुदि जों सेनियरफ्रानो दानि लिड खालामग्राफ्रानो जुदि दानि दैदेनगिरिफ्रानो जुदि बेफोरखौ जुदि माने सेफटि खालामना गालांखायाखैबा बेराफोरखौ दुमना गालांखायाखैबा जेवराफोर होलांखायाखैब्ला अब्ला बैसोर माब्ला जेवरा होनानै माब्ला मा सोलिनो हानो जेबो हानाय नङा खारन दिनै आसामानो गिख्रांदों आसामल' नङा आसामनि अनगायै दिनै अल अभार इन्डियायावनो दिनै मोनसे माबा सोलिगासिनो दं गिनाय मोनदों अब्ला जोंनि बिटिसिआर बे फिसायानो मा जों जुदि मावनो हासेयावबो जों मावा खालामनो हासेयावबो जों खालामा दिनै नों आं बुंग्रा मानसिया उनावहाय मा जागोन दाय जागोन जाथों नो प्रब्लेम खिन्थु जों जेखौ नुदों जों जेखौ जुदि मिन्थिखानानैबो जुदि जोङो नुसेयावबो जों खाना जानांगौब्ला खोनासेयावबो जुदि जोङो बेंगा जाफानांगौबा बुंनो रोंसेयावबो जुदि जों बबा जानांगौब्ला जोंनि फिउचारा बाहा बिराद साननांगौ रायजो आंहा बेनि सायाव गिनाय दङ बिनिखायनो मोनसे समाव बिटिसि इलेक्सननि सिगां आसाम प्रदेश BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया सारा बुंदोंमोन जों जुदि बिटिसिआव जोंनि सरकार फैयोब्ला जोंहा मोनसे जों बिटिसिआवबो होसोनायनि खामानिखौ जों लागोन नाथाय खिलन्जिया बुमिपुत्र जाय जेनुइनफोरखौ नङा जायफोर बिदेशि बे खोथाखौ स्पष्ट बुंदों दिनै नोंथां मानाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक गोबां ओनसोलफ्राव दिनै मानो दखल जाखो मानो दखल जाखो आं गुबुननिखौ बुंनो थाङा आं क'क्राझार हिसाबै क'क्राझार जिल्लायावहायनो गोबां माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरनि गामिफोर दं आं बै समावबो आं बिराद गायनानै होबोबाय गामिफोरनि मुंखौ होबाय बै गामिफोराव दा सोर दङ बिथांमोनानो बांसिन दङ अब्ला मानो खालामाखै बिसोरखौ आरे माबा मोनसे सरकारि माबा मोनसे डेभेलपमेन्टनि माखासे कनस्ट्राक्सन न'फोर लुनांगौब्ला माबा लुनांगौबा बै जायगाफ्राव लुदो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव लुदो बिसोरखौ थिनहरदो होस्रांदो बिनि उनाव बे जायगायावनो माने लुनानै होदो मानो लुवाखै अब्ला जोंनि माने दैदेनगिरिफ्रा मानि सायावहाय दा माने पलिटिकेलि खालामबाय थादों ओंखायनो आं होननाया बेनो पलिटिकेलि गासैबो बुस्थुखौ हाजोबा दा पलिटिकेल जों मावनो थाङोबा नैबे सौदावो खिन्थु आंबो जुदि दाबायदियाव पलिटिकेलि आं लिडार जानांगौबा आंबो प्रमद बर' बायदि जानांगौब्ला आंबो हारामा सार बायदि जानांगौब्ला आंनाव बे प्रब्लेम गोलैगोन मानो आं बहर मोननाय नङा अब्ला जों मा खालामनांगोन दा मा जोंनि बिटिसिनि मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टि BPF आरो UPPL खौसे जानो हाया जुदि BPF आरो UPPL खौसे जायोब्ला गोसोबायदि जों होसोनाय खामानिखौ लानो हाबाय अब्ला जों बिथांमोननि भटनिबो जों गोनांथि जानो हाला अब्ला जों जायगायावनो जोङो केन्डिडेट होआबानो जों बाहाय मथार जों बहुद मोनखागोन अब्ला बिसोर बायद'था नों सिंगेल पार्टिनो होआबा गबावगोन निश्चय होखानांगोन दा जों बेफोरबायदि पलिसिखौ जोंनि माबाफ्रा दैदेनगिरि सारमोनहा मानो लानो हाया सिट हगारलायनाय सिट रानलायनाय जों बे खामानिखौ जों मानो लानो हाया अब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा प्रेजेन्ट गावनि थांनानै थासान्दियावहाय जेनेबा जों बेसेबां रां खामायनो जों बेसेबां माबा मोनसे सम्पति सोरजिनो बिनिल' सिन्था खालामो ना इन फिउचार जायफोर जोनोम जाबावाखै दासिमबो बिथांमोननि थाखाय सिन्था खालामो सोंथिया आंनाव बे सिखारो रायजो जानो थाखाय दिनै जोंनि गेजेराव गोबां माखासे बुङोबा जों गोबां बाथ्राफोर बुंनांगौ फैयो दिनै जायफोरनाखि माने बिथांमोननि बायजोआव थायो गोजान जायगायाव थायो बिथांमोनथ' मिन्थिया आं बुंनायखौ माने नंखाय सानगोन धेमालि सानगोन नाथाय जायफोर बिथांमोननिजों खाथि दिनैसिम न' उसुंसे बा सिमासे रायजो जाबोनाय आबाद मावबोनाय थांना थाबोनाय बिथांमोनाव खबर लाहै थांनानै सोंहै बिथांमोनाव सै खालामजानाय बिथांमोनखौ माने माबा मोनसे गादेर गुदेर खालामनानै माबोरैबा बिसोरखौ थानो हायै खालामनानै हा हुखौ फाननानै थांनो हायो बिनि माखासे पलिसि लामा लानायखौ
नोंथांमोना खबर लाहैयो ओंखायनो आङो दिनै खावलायगोन जोंनि BTSनि दैदेनगिरि सारमोनखौ जायखि पलिटिकेल पार्टिनि जाया मानो नोंथांमोना बे आयदानि सायाव गुरुत्व होयो जे होस्रांनाय खामानिखौ जाय इलिगेलि थाफैनाय बिथांमोनखौ होस्रां आरो जाय जेनुइन दङ आरो जेनुइन जायगायाव दं बिथांमोनखौ खुनु जेबो खालामनो नाङा आरो बिथांमोनखौ गोसोआव दुखुबो होनो नाङा बिथांमोना थानो हो जायफोरनाखि जेनुइन थाफैदों खिन्थु नोङो गोदान गोदान जायफोर थाफैबाय जायफोरखौ मोनथिखाथारबाय देख नुखाथारबाय जायफोर हायाव बिसोर थानो मोना आरो बेफोरबायदि जायगायावनो जुदि जों थानो होयोब्ला मा जागोन गाबोन समफोर फैगोन बाङा सिङा नागिरनो फैगोननो न' फिसा लुनानै थागोन लासैनो थादावगोन माबागोन बिनि उनाव पारमानेन्ट जालांबाय माबा फैगोन गय दखान होदावनोसै बायनो थायै थादावनोसै दिनै न'आ गाबोन एसे बाराय लुदावलांसै बावनो पारमानेन्ट थालांसै लास्टआव बिनि हाया बिदि जाहैबाय सिन्था खालामना जाबाय अब्ला आंनियाव गिनाया बेनो रायजो राजा नोंथांमोन मानोना बिथांमोनखौ माबा होस्रांनायनि खामानि बुंनायाव आंहा जेबो लाब जाया खिन्थु जोंनि हारिया लाब जागोन जोंनि BTSआ डेभेलप जागोन जोंनि BTSआ सेफटि थागोन बेल'न बादाखि जेबो नङा ओंखायनो आं खुथारै खावलायगोन दा जायफोर रुलिं गभर्नमेन्टआव थादों हाग्रामा सारखौ आं खावलायगोन सार अननानै नोंथांमोनहा बेनि सायावहाय माने खामानि मावो आं खुनु सोरबा पलिटिकेल पार्टिनि आं स्पक पार्सन नङा ना ITSनि मानसि नङा ना आं UPPLनि ना आं BJPनि ना आङो BPFनि आं कमन पिपोल आं बे हिसाबै बाथ्राखौ बुंदों अननानै नोंथांमोना दैदेनगिरि हिसाबै हारिखौ आरो ओनसोलखौ BTSखौ दैदेनलादों जेबो बुंनांगौ गैया खिन्थु जायफोरखौ इलिगेलि थाफैथारनाय नुथारदों बिसोरखौ प्लिज काइन्डलि अननानै फोसाबनाय खामानिखौ मावथार जे इन फिउचाराव जायफोर दिनैसिम जोनोम मोनाखै बै फंबाय बिनानावमोननि थाखाय सेफटि खालामनानै दानो बाउन्डारिखौ थि खालामना गालांखा दानि सिमाफोरखौ थि खालामना गालांखा गोजोन्थों।